आं यूनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशन अफ आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो जोंनि गाहाम अनसायनायखौ गिबियावनो बावहरग्रोयो। दिनै आं मोनसे लेटार जायखौनाखि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सेक्रेटारियेटनिफ्राय जानुवारि 25 तारिख जानुवारि 2021 सनावहाय इस्यु खालामदोंमोन। बिनि सोमोन्दैहाय आङो नैबे प्रेस मिटखौहाय खालामनाय जादों। दा बे लेटारा जाहैबाय फ्रम बहाय दङ श्री डी बरा ACS सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल क'क्राझार। ओमफ्राय बेखौ हरदों जाहैबाय टु जेसेबां BTC नि जेसेबां सार्केल अफिसारफोर दं साफ्रोमबो सार्केल अफिसारनो बे माने हाइकर्टनि मोनसे अर्डारखौ हरदोंमोन। साबजेक्टआ जाहैबाय साबमिशन अफ इभिक्सन प्रप'जेल। ओमफ्राय रेफारेन्सआ जाहैबाय अर्डार डेटेड 09/12/2019 passed by the Honorable Guwahati High Court in PIL Nong 78/2012 ओमफ्राय बेवहाय प्रदुत कुमार बरा भार्सेस द स्टेट अफ आसाम एन्ड आदार्स होननाय दङ। दा प्रदुत बेवहाय बेखौ बुंनाय दङ आरो बे जाहैबाय आं लेटारखौ गासैबो फरायजोबला, किन्तु बेवहाय लास्टाव मोनसे माबाखौ लिरदों। बे मिड पइन्ट बेखौहाय जोङो गोसोआव लानांगोन बा बिराद इम्पर्टेन्स। बे लास्टाव लिरनाया जाहैबाय दिस मे बी प्लिज टु ट्रिटेड एस द Honorable High Court's most urgent होननानै बुंदों। ओमफ्राय yours faithfully सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल क'क्राझार। दा बेनि सोमोन्दै जों बेखौ फंनैसो आं बुंनो सानदों। बे जाहैबाय प्रदुत कुमार बरा होननाया 2012 सनावहाय बिथाङा आसामावहाय जेसेबां इलिगेल इनक्रचारफोर दं, आसामनि 6टा डिस्ट्रिक्टआव जेसेबां इलिगेल इनक्रचारफोर दङ बिसोरखौ इभिक्सन खालामनायनि थाखाय बिथाङा मोनसे PIL केस फाइल खालामदोंमोन। आरो बे फाइल खालामनाय समाव खालि 6टा डिस्ट्रिक्टल' कभार खालामनानै बे खालामदोंमोन। नाथाय जोङो 2015 सनावहाय जोंबो एखे केसखौनो फाइल खालामनो थांनायाव एपिल खालामनो थांनायाव जोङो नुबाय प्रदुत कुमार बराया अलरेडि बे केसखौ होना दोनखादों। दा बेनिखायनो जोङो डाइरेक्ट आरो मोनसे गोदान होआमालिनो जोङो इन्टारलकेटरि लेटारनि दारै बेखौहाय जोङो बे केसावहाय हाबफानाय जादों। आरो बे हाबफानायनि खारनानो जाहैबाय प्रदुत कुमार बराया जे जोंनि BTC नि मोनब्रै डिस्ट्रिक्ट, बै समाव मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन, आरो बाद बाखि 6टा डिस्ट्रिक्टखौ बियो नागारनानै, आसामनि 6टा डिस्ट्रिक्टखौ नागारनानै खालि 6टा डिस्ट्रिक्टनि थाखायल' बिथाङा बे PIL खौहाय होदोंमोन आरो। ओमफ्राय दा नाथाय जों बेनिखायनो जोङो बे इन्टारलकेटरिनि दारै हाबफानानै जों हाबफानाय लोगो लोगो बेवहाय जोंनि इनक्लुडिं जोंनि BTC नि मोनब्रै डिस्ट्रिक्ट आरो गुबुन आसामनि 6टा डिस्ट्रिक्ट हाबफानानै टटेल 10टा डिस्ट्रिक्ट जादों। दा नैबे खेत्रआवहाय जोङो सम सम नुयो माने बयबो प्रदुत कुमार बरा खौसो होदों होननानै सानो। नाथाय आं दिनैहाय नोंथांमोननि दारै नैबेखौ क्लियारिफिकेसन होनो सानदों। ओमफ्राय लोगोसे अलरेडि गुवाहाटी हाइ कर्टआ 9 डिसेम्बर 2019 आवनो अर्डार होखाबायमोन। नाथाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा, दिनैहाय बे 2021 सनावहाय जिनाखि मोनसे लेटार इस्यु जादोंमोन, नैबे लेटारा बेखौहाय दिनैसिम मोनसेबो स्टेप मावनाय जोङो आगान नुवाखै। दा जोङो इउनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेसना
बिसेस करि जोंनि बे बिटिसिनि दा CEM आरो बिटिसिनि प्रसासन बिटिसिनि सरकारखौहाय जोङो खावलायगोन दिनै बोसोरसेनि बारा जालांबाय दिनैसिम मानो मोनसेबो स्टेप लायाखै जोङो खावलायो नोंथांमोना थाबैनो बे बेल ब्लकनि जा जेरैहाय हाइकर्ट गुवाहाटी हाइकर्टनि अर्डार मथे इभिक्सननि थाखाय गोख्रैनो बेबस्था लानांगौ आरो बे जोंनि जेनाखि 4,50,000 हा बिगा हाखौहाय जाय इलिगेल इनक्रचारफ्रा अकुपाय खालामनानै दं बिसोरखौ होखारनायनि बेबस्थाखौ थाबैनो लानांगौ आरो जोङो बेवहाय बुंनो सानबावो दे बिसेस करि जायफ्रानाखि दा बे बिटिसि सरकाराव दं बेवहाय नोंथांमोना आरो जों बयबो मिथिखागौ जे दिनै प्रमद बर' सार बिथाङाबो आबसुनिफ्राय फैनाय आरो थिग बेबायदिनो गबिन्द सार डिपुटि CEM बिसोरबो मोनसे आफादनिफ्राय फैनाय दा बिसोरनि जिनाखि आन्दलन खालामबोनानै दिनैहाय बिसोरो बे बिटिसिखौहाय सालायनो जे खाबुखौ मोनदों आरो बिथांमोना जि आन्दलन सालायनाय समावहाय जेरैबायदि बेल ब्लकनि खोथा बुङोमोन आरो जेरैबायदि बेल ब्लकनि बिसोरो सम सम ओरैबायदिनो धर्नाबो होबोदों ओमफ्राय आवाजबो होबोदों थिग दा पावाराव नोंथांमोना दङ नोंथांमोननिसिम खावलायनाया बेनो गोख्रैनो नैबे लेटार हिसाबैहाय जेसेबांनाखि सार्केल अफिसारफोर दङ बिटिसि ओनसोलावहाय बै समावहाय डिस्ट्रिक्ट मोनब्रैमोन दाथ' मोनबा जाबाय बे मोनबा डिस्ट्रिक्टनि बिटिसिनि मोनबा डिस्ट्रिक्टनि जेसेबां सार्केल अफिसारफोर दं बिसोरखौ इमिडियेट बिनि सायावहाय नैबे लेटारनि सायाव हाइकर्टनि अर्डारनि सायाव इभिक्सननि थाखाय खामानि मावनो अर्डार होनांगौ होननानै जों नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय आसा खालामदों जोंनि UTOनि बे खावलायनायखौ नोंथांमोना खोनासंगोन आरो जोंनि जिनाखि 4,50,000 बिगा हाया गुबुननि दखलाव दं बेफोरखौ नोंथांमोननि दारैनो जेन बेखौ मुक्त खालामनो हागोन बेखौल' बुंबाय अन्नानै जोंनि खोथाखौ अन्नानै एसे सिरियास हिसाबै लादो आरो बे जिनाखि खामानि जिनाखि मावनांगौ खामानिफोर दं थाबैनो मावनो थाखाय आरोबाव खनसेबाव आङो UTOनि जानानै खावलायहरबाय